बै कप्लानि का अप्रॉक्स 12,000 11,682 आंनि खालायखा टोटल बुट मांका 17,796 थैंक यू आंनि सामुमन तंनाय सिनि जतन से फार्स्ट इशू गय सिनि टिटिआर सिनि जागाना सिन प्रोडक्ट मा खालायनाय नंबर 1 नंबर 2 हंगाय जे इलीगल माइग्रेंट फाइ दंगाय सिनि टिपासानि जे संगा कमि दमनि सिंगाबनो प्रोटेक्ट मा खालायनाय आबनो एरपरे सिनि ब्लूप्रिंट जों सामजाकनो 5 इयर्स ताम ताम सम खालायनाय सो आबो कायसा कायसा जुदि आं दिसे थाना थाखाय अनेक भिडिअ लगै थानाय स्टेप बाय स्टेप नरक सामुनि गिसिन दे सिनाबो सामुनो मोननाय दर सार तेनि कप्लाइंग खाव बहु हाय दं थंदो हादि कप्लाइ तो आं कप्लाइंग या कप्लाइंग का सिनि थानजान मानि कप्लाइंग का जे बुबा ग्रानो हामजागै नान हाला आस्रा मानि जे रांसं रुपरो जे बुदि गानो 17,796 जे बर बुदि नाय बर मिसि कप्लाइ आनि कप्लाइया आं साजों बुदि मा आंरो कप्लाइंग या बर बुदि मा बगै आं तिनि कप्लाइंग का आबन बगै वो क्रेडिट इंगा एक नंबर सिनि हाबु बाग्रानो थांगो 2 नंबर इंगाय नाइन हाला आस्रा मारिनि जे आनो हामजागै कि प्रामो थाना हामजागै बुबा ग्रानो पुतो खै जे बुदि नाय बर मिसि कप्लाइ थैंक यू बाबा हेमा दं फैलां सिमिना नङा सिदों लाइनाय bulan sini to keplai ngai to abo to ang ni sai abo to di prahasne joto lokrong sai to no exit pun gondong oi to na